दिनैनि बेलाय खाकजांमा दिन खाकजांमा साल आरो बिसिङावतेबो आं खुलुमनाया फारनाय जत्तनिङै TW नोंनै चिनि बरकनि तिप्रासा निङै मथा निङै YTF निङै 85 जन बुबाग्रा मोताय खायजाय थांबायजाक चिनि हानो तुयै चिनि बोसारनो तुयै चिनि बुहुक सलो तुयै बर'नो तिनि बोसाक ओंगै तंयाखानो बरक सारा तिरफोराव ताक बरंनि नक बारे कबोलै जोंबाय गदालि तंहना बरनो जति नां तिनिनि TW फाउंडेशन बिसा कामनि टिम बरनो जति नां खुनुया फारु ते या फारु तावो चिनि रांचा तिरफोरा हावो चिनि बुबाग्रा हनै चिनि प्रदुत विक्रम किशोर मानिको बनबु जत्तो निङै हा निङै हार बरनङै चिनि तिप्रासा निङै बेलाय बेलाय पाइफैया आं खुलुमो जे जागोन बतमथों जतिनि आं खुलुमया फारजावो क खुंखि हाय ताबुनि सिमिया जे जागा थांदि जे जाति जे गुस्ति जे हावो बुरिरक जे जागा बसकां बासानाय आरनु निन हा रखांनाय चिनि जाति रखांनाय चिनि बंश गुस्ति रखांनाय चिनि नुखुं रखांनाय दिनै जोंनो हरै दङ चिनि त्रिपुरा हा चिकन सांलांथों जों सारा 12 बोसोर नाहरनायखाय चिनि त्रिपुरा रक त्रिपुरा जिग्रक तामु खलाया तंखा ताव फानो 12 बोसोर थांलाय चिनि ए कामबरक निजे याक बाय तागै खुलुय वें गुखा हरो रजाब जखा निजे साक बाय खुलकायै खुल तिसावै खुल फेरै खोतोंख्लायै कानि हायु आइगे बाजानरि पायै रिट्राक पायै बेतकाबार नि जों बय थुया आनि बुहुक सं निजे याक बाय तागै खुलुय बिपाखलाय जों बय थुय फायु कानि चुनै मो फायु खाजा रिसा सकलाय बुसे हुंसां कसंपालि जामथैबार नातुपालिया कसा खलायै चिनि बुरिराव कानि अखारखे बुसे हुंसां हानो बफांवा फंबाय गदाल रवै दैसा थोमाबाय मोजां रवै बफांवा फंबाय मोजाङै तकसा तमलिनि खरांबाय मोजाङै आनि बुकुक सराव हुवा थांख्लाय बुसे बुनायथक जोंबोनो पावमैया ताबो नहे मलो तिनि बने सियाफांमानो बुकुक सं आं ज्राइफोर लुफायो हुवा थांख्लाय बुसे बुमजां हौ गारिं जुग स्रो स्रवो माजु खेनै हुवा मै गुदक जाख्लाय बुसे बुलायो खायख्लाय बुसे थौथ आरो मोजां रै फायो चिनि त्रिपुरा जिग्र चिनि बुकुक सं 184 जन चिनि बुबाग्रानि याक्तिनो फातारनि रांग्रि नाहरै सानि बिउयै चिनि बुबाग्रा जोंनो तिसावै थांराय मुथां तबैया चिनि हानि सम्पत्ति जे तंग तंग दङो सारा 12 बोसोर जे त्रिपुरा हानि रांचाक हानि जे सम्पत्ति दं बफां वाफां दन दं 12 बोसोरनि सारा 12 बोसोर रायजो सानि चिकन ते त्रिपुरा हानि सम्पत्ति न पाइया जों केबन याव बुबाग्रा फेयालै जोंनो जारै मोथां तबैया ताबो तिनिनो चिनि बुबाग्रा फाइबासा फाइखा बचुबुय बनुखा इतिहास लाइबुमाव दं चिनि त्रिपुरा हानि लाइबुमाव दं रासमालाव सुइजाक दं बदेनि बुखा दुखु नांखा एत बोसोर बुफातो खिलायलांमलिया तबो 84 जन वीर विक्रम मानिको ताबो हियर चिन बुसका मूर्ति कोतन बासा जा बतिनि जोंबाय कक सामाया बतिनि हानि बाङै दुखु नांगौ बतिनि मूर्ति आसक दंसनो कक साख्लाय मालिया त्रिपुरा हानि बाङै चिनि बर'नि बाङै बताम खलायलाया दंखा आइगे चराइफोराव खोनां बुबाग्राव किछु खलायलांया खलायजाक तिनि जे प्रमाण न जों प्रमाण न तिनि फुनुक रखा
बीर विक्रम कॉलेज सिंदी सारा त्रिपुरा कॉलेज करी दे तंखा विमान गति खलाई कलां थांखा MBB कॉलेज नि कलां थांगा तिनी हॉस्पिटल खलाई कलां थांखा सारा त्रिपुरा खलाया करी बुखुक सं बनो नवैनि तिनी बुबाग्रा भाई बखाव दुख नांगै कष्ट नांजाङै तामनि बाङै आनि बोसाराव न 72-73 बोसोर बुइनि तला तंरौै तमानि बुइनि प्रशासन खलायै फातानि बराव फायरो खलायै आनि बोसाराव जागा थाइ करी खारे जागा कसरुरु निजेनि कक फेनो पयनो पावै थांखा कामुसुम पावै थांखा अमां हाइलिया इनि दुख नांजाङै तिनि फाइचिनि बुबाग्रा बासा फाइ मथा खलायै बुखुक सं ए बुबाग्रानि मुक्तै हाव क्लाइमानि चिनि बुखुक सं दिनै बन मखल मुक्तिनि तंबा खलाय ब विश्वास खलाय आशा खलायो बुरि रक सारा बुरि रक गरि हिंके आनि त्रिपुरानो हानो नारकमालिया आनि जाति त्रिपुरा साना आं तेरखा खायमालिया हनि बवान सौनि दिनै TW फुनि थांनाय 6 जुन दिन हाइसालबो बुं साखलाय बुखुक सं बनि नाहर मुनो बनि मुं फारमानो बनि जोंनि बुरि उपर आशा विश्वास खालायमोन नायुनि खालायो बननो जों तिनि बनो साखलाय फिगो 6 जुन कायसा इतिहास दंगो त्रिपुरा हानि कायसा इतिहास दंगो उलक नावनो उकक्तमान आं तिनि साया तिनि TW आसाइमानि हनै हानि सन्दे बनि कक बनि तुं पाइले बुखुक सं अरन तिनि कायसाया सारा त्रिपुरा 44टा ब्लक नु तिनि जोंहाय बुखुक सं सातुंनो तुं हिया बहु माइक्रिनो हिया वाते हिया खलायताबो जत जागनो 44टा ब्लक तिनि जोंहाय गथुमलायै चिनि बुबाग्रा रमनि याफारै पताका फ्लेग नोटिस हालायै खुमबारलायै जे चिनि हानि बाङै दोफानि थै थांनायरनो खुमबारलाय बरग अम हायखिनि पालायलाय तुंजा बुखुक सं जोंनो हासागाव तांजानि थाखाय सातुं हिया वाते हिया नौबार हिया खलाय तुं तिनि नुका सातुं तुं फाना आनि बुखुक सं जतन बखारागै बखानो करा खायतुंबान बेलाय हमजों याफार बुखुक सं आनि आसनि कबमो तिनि आं जतन साहरनायो तिनि अरनो जतन समाय थांनाय बेजासिनाय जेफोर जरतिन जों ग्रेटर त्रिपुरा लैंड माइ आसाक चिनि हावा क्षमता बुबाग्रानो आजौ फायासाक गणतंत्र आसिन जों समाय तांगै सामु तांलायनाय आं बुखुक सं और जतन समाय थांनो मोनथै अमतिनि समाय तांगै अनि जों जे जागा दं थं बुखुक सं सफैया बरनो जतन आं बुखुक सं साय निंलांथों बुखुक सं जों तांनिया दिनै हा कसरो गोमारो बन जतन सिवै नुई दंखा जों ता मोख्लाया दंखा बुखुक सं 72 बोसोर ता मोख्लाया 1965 सनो दिनै त्रिपुरा हावा पहिला सिगां रायत होनै जारास रायरो अर सियांनाय आं बुक्तबुगि मुसलमान रनो नक ताख्लायै कबलरि हरबायखा फाइरु पिजे हाफैखा बन परे गोबां माइनि चिनि बरनो रायमा शर्मा उच्छेद खलायै विकल्प कोनो तंगानि करि खलायखा और हावैबारि प्लेन गति खलायनो हनै ताव बिराद चार बिगियान जी त्रिपुरा सार साइसे फैमिली परिवार उच्छेद खलायरो बन तंगन विकल्प करै कोयला सर खलायखा चिनि बरक जागा चिनि बरनो थौरै प्लेन गति खलायनो हनै वाहके खलायते बुखुक सं ताम खलाया दंखा बननो तै चिनि बुबाग्रा नगै सिवै नना अमहाय आसक दंखानिया आनि त्रिपुरा हानि बोसारक तिनि मोथाङा थांनानै नांसनाय नि बसुमाय तां अकारि फै बताबो पैगा संसार खलाया चिनि बांगै बोसारनि बांगै यो बनो जों बुखुक सं किचिसा जों जरा रवनि जों मानियाते आनि विश्वास आनि आशा आनि बुखुक सं जे जागा चिनि मथा
tidable oite jepone khlai arno tini kothum pandang nai ani bukung song thangui sojida klai thango chapjak lai kok thaisa khlai jung tong lai be jen bukung song jung tini sara Tripura ni borokno kono ধর্ম নয় হিন্দু মুসলমান বুদ্ধ খ্রিস্টান ভেদাভেদটা খাইলাই যদি কোনো জাতি ন রিয়াং কাইফেই মলস থরগুনি কে বরং তার নলাই যদি जों बुमा कायसेनि borok ha kaiseni busa sudo Tripura hawa tambutong konui si jati buri jati chela jati ashuk si parthokyo kintu jatle jotono kaisasi ekoi shakti जों बुमा कायसेनि बुसा हियाsak mananai je borok बुमा कायसेनि बुसा जों माइखलाय थाइसा माइजानाय गला थाइसिनि दै नुनाय होनो जे बुखाव जे कराक समाय तां थांमनाय बन हानो हामजक मानाय आं नेता कटर हनै बसका आजक तंथों बदि खरकसा परनो दर दिनाय खाले हामजागै बुखाव यासां नामया आं कुसुबो आजक नाय बन आनि साइ तलासि दंनाय जुदा अमा वान सम हकलाय जिनि ति दियाबले मथा तंमैया Tini saklai tong sini bobakra welcome faidi anbang darjar phola nukto yakam thangman bobar bar kono saklai tongo jotono khlai tong haini mangoi kaise ba kaise ani bukuk song kebno tanor lai jadi koton chikon okra hanei koroi joto soman borok khonsa gudok sakha gudok pani bak chalaine kisa ba thek thung gobang oponglang thung niting aigen ni ma phapura rok saklai tongo Tei kaisa ang sari mucu bukuk song somai tang jotong thangbai jadi tak kaisa ya kecar mazaro 40 bosorni sigang tini kamporok Tripura o kamani phaikha bazari nei kani ka pai kalaikha afro tsf khlai hunoi afrang nari bahini secretary tong tini kamungno जेके पासी कामरानाय हनै रनाय वाजिनो कामरिया खलायै 40 बोसोर सिगां चिनि गमाइन थांमोनि रिसा चिनि गमलि थांमरि बरं तुलुक तुलुते बिसिन ससाइतो बलाइबे स्कुलाव थांनाय रनो जों रि बरक कामनाय खाबु खुसो आसुक चिनि बुरि रक ताम खलाया दंखा चिनि विशेष के चिनि बररक काइलबारि पामदा हंखलाय बुदु कट संलायै नंलायै जों ताम खलायगोन नारिबायनि आफ्रो खायफ्रो बुदु कत सुमरे खलाय लुखलाय खिबि जग बतर खिबै जों अनेक जग कमरलाय तबखा जिनि बुरिरो आसिक फां दैबो खायखा Tripura हावा दांगा हनै आसिसन इयं सदन जारा बयस्कर बरं सिउ जत सदर जिरानिया चम्पनगर गानले गिनि लामार जतन नक सम्पत्ति शेष खलाय सकजा 3000 शांति कमिटी हनै चिनिचलारक जतन जेलि चजाक नेता मासबा करिखा ओजारो बखुकसौ जों बुरि रकनो जों जेके फानि जों गथै चिलारनो खेल कौबुथार लाइन छौ शांति कमिटी हनै दिनि जेलो तिलां थांगो चौ हजार जेल जागदिया जों जेके फानि गथै बुरि रक फायदे बखुकसौ माहाय तंलिया जेके बा गथै हनै जों 250 जन मारे किरिफोरा बन नाहरै जिला हाथायाव गासाव बुखुब सम भाद्र मास 27 अगस्त हानि खाव मुदतम आफ्रो कमेन्डेन्ट सांथारां बहनु मेदाम जों सारबिके मन्दिरनो जागा रमाया नरक बुरि बरक नर अखारि थांदि दैसिनि कक फैसा बुथारनाय के जोंना गुरिलै बुथारदि जा खनर खायदि जों अखारि थांमालिया अरनो हानि मन्दिर नुक दंखामगल जिनि बरक साबो दंसि सेला सारा बुरि थांमालिया साबो जों हाति जारनाय साबो खेतमाय कपलों राजागिया माइकसौ हातिया माइबर जागिया हुग माइ राजागिया जों जेके बकति जोंना गुलिरै बुथारखौ जों अखालिया बुखुसौ जामुन मकरै 35 दिन हाथै गावै दंलाय Kuati sakung yang lain, jini bukuk song, andolan kayoi, cai andolan ni fall tini jeng, or asogoi,
bisa pengmani beri rong ni tidak boleh pun paling menjaga mani bukuk song. Apa jadi seng omhai kelayang kelay ragai tiket hilang seteng jincayai thinai. Kini ragai apa no jini bukuk song berat andolan kelay ni seng orang yang asok thai mani bisa pengmani tidak boleh ni kelayang bukuk song. Ang asik kau gloria, ang asun kau bau. Dini semai tang jadi. Kok saklai साक्षी हानाय हरसे आइनाय बुकुक सम आंनि जीवनाव भुक्तभोगी जे सामुंतां फैबायनि 16 बोसोर बयससिम बियो सिनि कान्टे काफ्राव जों 76 सरिति जन आजायफोर सिमि आं हानिबाय जाति बरनबाय आं गोरों फैबायनि गोजान माजाराव आं 14 बोसोर आं आसबाय दंखा मकल मुक्ति खिलायो दमानि हमानि asik gerak kelayu tiwes kelayu dangga poingo nanggoi sik sidil ta boisi bidan sabha emile thango recognize party kelaisi edisio tini 7 jona edisi member kelaisi sik sidil fail mase tabo oroi poroi kokoni sini chandrobin phaikha okharmani dol abc disi phaikha z phaikha jini borok oroi poroi kelayi jajim okari thangmani bono nugui nang dukh nanggoi ang asawi tong 14 bosor tini biddut bai patal kina 14 o thangkhani ro rifreoi ang sairahu patal biddut ang kuno dolo ang tak support khaimaya thangmaya je muchugo ang nangga ang afran nang budroi phene election khalai bonang romalia tamani sing angka je fro 10 জনা 10টা বখরক 10টা ফ্ল্যাগ তুই তঙ্গো যে জন্য 10 জনা 10টা বখরক থাইসাং লংথং जेफ्रो 10टा फ्लैग 10टा नि काइसानि फ्लैग लंथों आफ्रो नां फ्लैग तला फ्लैग रनि पताकाति आं बासाय फेरे हानि बाङै आं साइरो हो आं मालिया आं बुक्तो बुगि बसा बुक जानायनि याखारि थांगै आं दिल्ली थां फायो 35 दिन आं बुकरा थिमा सिया नव फिजा आसि हाके खाइले फेम आनि बुखौ सताम खलाया दंखा जाया नुयागै एत बर आंदोलन खलायै जिनि ताखुक संनो जेल अखारि तो प्रतिति